Hello guys, welcome to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बनाय जाबाय, खुलुमनाय जाबाय. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो. भिडिअआनो जाहैबाय सिख्लाफोरनि थाखाय मेन इम्परटेन्स. So बेनो जाहैबाय हेयार स्पा खालामनाय. जों हेयार स्पाखौ बोरै खालामो, खानायखौ जों बोरै मोजां लाखिनो हायो बेखौथ' बयबो लुबैखायो. नायलांबाय थादो. आं हेयार वॉश खालामबाय, आं हेयार वॉश खालामना फैनांगोन. आं शेम्पू लागोन नैबे हेड एन्ड शोल्डार्स. तारपिছত आं लागोन कन्डिशनारखौ डभ. स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला स' नायलांबाय थादो. ना मा बुङो, मानोथो जों एसेबां फैसा गारनो हेयार स्पानि थाखाय 500 600 बाब्रे बाब. जेनेबा बिदि गारालासेनो जोङो हेयार स्पा क्रिम मोनसे बायना लाबोदो आरो एल'भेरा जेल मोनसे बायना लाबोबावदो. बिदिनो बयबो न'आव थानानै एसे एनैखौ जोंबो सोलोंना लानांगौ. जेनेबा मायावबा थांनो इम्परटेन्ट जाथारदों, पार्लाराव थांस्लाबनो हाया, बेफोरबायदिबा न'आवनो खालामना लानो हायो आरोना. बेखौ नोंथांमोना भिडिअजों लोगोसे जेनेबा नायनो गोसो दंब्ला स' नायलांबाय थादो. आं स्टार्ट खालामसै भिडिअखौ. हेयार वॉश खालामना फैनोसै. हाय, आं दा नै खर' लोबखांबाय. हेयारनि वाटारखौ आङो टावेलजों सेबबाय. स' खानजं खानबाय, नै जेथो सिफायना लाबाय. बिदि सिफायखांनानै सिदा बोखावबाय. दायो आं स्टार्ट खालामसै. पेराशुट कक'नाट अइल, क्लिनिक प्लास, जिखुनु अइलबाबो लाजागोन लोगोफोर. वाटारखौ एसे गरम खालामनानै अइलखौबो सोमना दोनफाबाय नैबिदि 5 मिनिट. भिटामिन इ केपसुल इभियन के 400 बेखौ आङो क्लिनिक प्लास अइलजों मिक्स खालामना लानोसै. नोंसोरबो लादो लोगोफोर, नोंसोरो मा अइलाव होयो बेखौ मिक्स खालामनानै जोङो गुदुं जाबाय. नै गुदुं जाखांनायनि उनावहाय मिक्स खालामनानै बेखौ खर'आव मासाज खालामना लाग्रोनोसै. भिटामिन इ केपसुला खानायनि थाखाय बिराद मोजां लोगोफोर. आरो लोगोफोर 1 to 2 मिनिट मासाज खालामना लाग्रोनोसै जों खर'आव. मानो होनब्ला स्केल्पआव ब्लाड सार्कुलेशन्स मोजाङै बारायो. सोरनिबा खानायफोरा राफ फ्रिजि हाइलाइट दंब्ला डेफिनेटलि खालामनांगौ हेयार स्पाखौ. होमब्लासो नोंनि खानाया स्मुथ, सफ्ट, सिल्कि जागोन. दायो आं मासाज खालामखांबाय. हेयारखौ एसे फिसा खालामनानै सेक्सन खालामना लादो. आरो जोङो मास मोनसेयावथ' डेफिनेटलि हेयार स्पा खालामनांगौ. बाट जोङो पार्लाराव थांबाय थानो हायाना लोगोफोर, मानि प्रब्लेम जायो. दायो एप्लाइ खालामगोन लिलियम हेयार बल स्पा क्रिम. MRP आ 550. ल'रियेल हेयार स्पा MRP 600. स' आङो बेखौ इउज खालामखांबाय, बेखौ एप्लाइ खालामसै. एल'भेरा जेल बियो MRP 99. दायो आं बेखौ लानोसै आरो नैबे बाटियाव मिक्स खालामसै आरो ना. गोबाङै थायो, डबारमेन इउज गैया. ब्रासजोंनो हानसै. लोगोफोर नोंसिनि हेयार मथे क्रिमखौबो लादो. आङो आंनि थोजासेखौ लाबाय. बेसे लाखांबाय नै, बेसेनो थोगोन आंनि खानायाव. बेजों मिक्स खालामसै एल'भेरा जेल. खानजंखौनो सामस बानायनोसै नै ओरैहाय. लोगोफोर एल'भेरा जेल गैयाब्लाबो हेयार स्पा क्रिमाव सिराम नङाब्लाबो कन्डिशनार मिक्स खालामनानै एप्लाइ खालामना लानो हागोन हेयाराव. केकनि क्रीम बायदि नानै जानोसै लुबैदों लोगोफोर. फ्रेंड्स वीडियो को एंड तक देखिए, इसका रिजल्ट भी बहुत अच्छा से आएगा. बिराद मोजां मोदोमो, बिराद मोजां बेनि स्माइला. सो फ्रेंड्स 5 मिनिट वेट खालामदो, बिनि उनाव नायदो बेबायदि जायो क्रीमा. हेयारखौ ड्राई मोनदोंब्ला नर्मेल वाटारजों स्प्रे मारिना लाग्रोदो आरो बाटियाव वाटार लानोब्ला फोननो हागोन नोंथांमोनहा. आं दा स्टार्ट खालामबाय लोगोफोर. माबायदि एप्लाइ खालामो आङो क्रिमखौ हेयाराव नायना लादो. आरो आखाइजोंबो फोननो हागोन नोंसोरो, ब्रासजोंबो फोननो हागोन. हेयारखौ फिसा फिसा सेक्सन लानानै बेबायदि एप्लाइ खालामदो लोगोफोर. आरो दसे मासाज खालामदो. आङो बुरजा बुरजा लानाय जादों, नोंसोरो एसे एसेल' ला, फिसा फिसा गथा गथानो. फारसेखौ जोब्बाय, नै कमप्लिट खालामबाय आरो फारसे दंबावो. एन्ड एगेन फिसा फिसा सेक्सन लानानै आङो एप्लाइ खालामफिनबाय. होमब्लानो कमप्लिट जासिगोन बे फारसेयाबो. नोंसोरबो खालामदो लोगोफोर. कमप्लिट जाबाय नै फारनैबो. आग्लायबावबायसो क्रिमा. बिकज आङो दा बेखौ एप्लाइ खालामनानै लाफिनसै आंनि हेयाराव. नङाबा लस जागोन, क्रिमा ओरैनो बेकार थांगोन. ओंखायनो आङो कमप्लिट खालामना लाफिनबाय.
लोगोफोर नोंथांमोनाबो हेयार स्पाखौ न'आवनो खालामनानै लानो हागोन अनलाइन आरो मार्केटाव एभेलेबल बे प्रडाक्टआ स' नोंथांमोनाबो न'आवनो बायनानै लादो आरो इउज खालामबाय थादो टाइमा मोनसेयानो 6-7 मान्थ थांखायो लोगोफोर स' नोंथांमोना न'आवनो बायनानै इउज खालामबाय थानो हागोन फैसा गारनो गोसो गैयाबा पार्लाराव थांनो बादोंबा फैसाखौ एसे नोंसोरो लाखिनो हागोन आरो ना मा बुङो गारनो गोसोबा गारहैदो कमप्लिट जाबाय नै फारनैबो ओमफ्राय जोङो फिंगारजों लासै लासै मासाज खालामना लानोसै 1 to 2 मिनिट एसे रिलेक्स लानोसै मानो होनब्ला स्केल्पआव ब्लाड सार्कुलेशन्स मोजाङै बारायो दा बेनि उनाव खालामगोन जोङो बाथियाव दै एसे लाबाय गरम खालामनानै स' बेयाव सोमदो टावेलखौ आरो एसे सेबनानै खानायाव जों खोबना लानोसै खर' माथानिफ्रायबो खोबजागोन आं ससेल' खोबबाय सोरनिबा खानाया राफ्रेजिबा सोमनानै आरो खेबनै खेबथामबो लाजागोन 10 मिनिट खोबना लानोसै जों खानायखौ 10 मिनिटनि उनाव नायदो लोगोफोर माबायदि नुदों हेयारखौ आरो बिनि उनाव जोङो दै गुदुंनि खफ'आ ड्राइ जायबायदि रानि बायदि नैबे प्लास्टिकखौ हमनाय जाबाय जों हमनानै 20 मिनिट आधा घन्टा बा 30 मिनिटखौ लानांगौ आरो थ' लोगोफोर न'आव थानानै जोङो बिदिनो सिम्पोलैनो हेयार स्पाखौ खालामना लानो हायो स' हेयार वाश खालामसै आं हेयार वाश खालामनानै माबायदि नुयो खोन्थाफिनसै आं ड्रायारजों फोरानसै नै नेचुरेल ओरैनो फोरानबाबो जेबो नङा आङो भिडिअखौ थाब फोजोबनो थाखाय ड्रायारजोंनो ड्राइ खालामनाय जाबाय आङो लोगोफोर आंनि हेयारा स्ट्रेट खालामनाय समाव बिराद गाज्रि जादोंमोन खिन्थु आङो स्पा खालामैनो सिदा मोजां खालामनानै लाबोफिननो हादों आरो स्मुथ सफ्ट सिल्की नुदोंना लोगोफोर सेकेन्ड स्टेप आङो स्पा क्रिम लगायनाय समाव नोंथांमोना नोजोर होनो हायाखै बाट आं बेखौ मिथिया आरोना होनब्लाबो खिन्थानो सानदों बेवहाय आंना राइट साइडखै गुदियाव नायब्ला गोदोना जराव हास'नायखौ नुगौमोन आरोना बेसेसे ड्राइ फ्रेजि जाथारबायमोन आरोना मेसिनजों सावफ्रामनो होखादों बेखायनो आं हास'बाय नोंसोरो सिगांनि खानायखौ आंनिखौ हेयारखौ नुनायमोनब्ला बिदि जाथारदों जानो सानगौमोन आरोना लोगोफोर स' आं इउज खालामबाय थाबाय नै 15 डेजनि उनावहाय आरो इउज खालामबावबाय बिनि उनाव नै बेबायदि जाबाय आरो दा एसे मोजां फैबाय सप्तायावनो खनसे इउज खालामनांदों आं लोगोफोर नोंथांमोनाबो इउज खालाम गाज्रिखौ मोजाङाव लाबोनो सेस्था खालाम बिराद मोजां बे स्पा क्रिमा ड्राइ फ्रेजि जानायफ्रा मोजां जागोन स्ट्रेटबो जालांगोन नोंनि हेयारा स' ट्राइ खालाम लोगोफोर स्ट्रेट हेयार सिराम बियो आं बेखौ खानाय बिलाइयाव फोननोसै नोंथांमोनाबो फोनदो आरो खर' गुदिथाराव फोनहरनाङा खानाय गुनो चान्स थागोन सिराम फोनखांबाय आं नै बेबायदि जाबाय लोगोफोर नायदो हेलो लोगोफोर माबायदि नुखो आंनि हेयार स्पा खालामनायखौ स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै लाइक साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट शेयार खालाम बेल आइकनखौबो क्लिक खालाम मानो होनबा आङो निउ भिडिअ आपल'ड होबा नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन मोनो आरो सोंहर नैबे क्रिमखौनो लादोंमोन आङो थेंक इउ भेरि माच